नैबे जोंनि क'क्राझार खाथिनि जिहेतु सेन्ट जुनियर कलेज सेन्ट कलेज बेयावहाय जोंहा मोनसे हस्टेल दंमोन बेयाव गोबां माने स्टुडेन्टसफोर सोरबा सिआइटि इउनिभारसिटि बिभिन्न कलेजनि मानसिफोर थायोमोन दा बेयावहाय जोंनि चिरांनि सासे गथ' एसएस फार्स्ट इयाराव फरायफैनाय दंमोन दा बिसोरो गावसोरनि ग्रुप गोजा 7जनसो 8जनसो बिसोरो बै गौरां खाथि दैसायावहाय बिसोरो दुगैनो थांदोंमोन दा दुगैनो थांनायावहाय मोनायाव जोङो मैया हरनि गेजेराव रिपर्ट मोनबाय दे बिथाङा माने गोमानानै दं दा बेयो मैयानि गेजेराव ओमफ्राय हरनि गेजेराव रिपर्ट मोनबाय 12थासोआव दे बे गथ'आ गोमानानै दं जोंनि BNSUननि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मेसेज फैबाय न'खरनिफ्राय दा जोंनि सेंग्राफ्रा राइट 12थासोआव मेसेज मोनदों 12थासोआव मेसेज मोननाय लोगो लोगो बिसोरो फैनानै नायगिरफैबाय नायफैबाय थांबाय जायगायाव माने हल नाइट माने हरसे बिसोरो जोंनि सेंग्राफ्रा बेखौहाय नागिरनानै ओमफ्राय बिथांखौ मोनहैबाय दैयाव दं बिथाङा दा बिथांखौ नायनायावहाय नुनो मोनबाय दे माने बेखौ माबा मोनसे अन्थाइ एबा माबा मोनसे जिनिसजों खर'आव माने बुनानै नाथाख्रियावहाय माने बे थै गनानै माने बे थैनानै थादों आरो दा बेयावहाय जों बेखौनो लुबैदों दे माने बे जोंनि सेन्ट आन्सआ जिथु मोनसे बिराद मोजां इनस्टिटिउसन आरो आंबो बेक्ति हिसाबै बेयावनो हायार सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामना थांदों दा बेफोरबादि जिहेतु माने देरफुनाय उन्दै गथ'फोरखौ जिहेतु हस्टेलाव दोनबाय दा बेनि सायाव जोङो इनस्टिटिउसननि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ जिहेतु मोजाङै नायनो थाखाय एबा साबधानै केयार खालामनो थाखाय जों खावलायदों आरो जाय बिथांमोनहा दायनिगिरि कालप्रिट्स बिथांखौ माबा मोनसे गावसिनि गेजेराव बोराबलायनाय एबा माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जिहेतु बेंनानै पलिसि खालामनानै बेखौ लांनानै जेनेबा बेफोरबादि खालामहैबाय दा बेनि सायावबो पुलिसखौ जों स्ट्रं एक्सन लानो थाखाय बे कालप्रिटखौ पानिशमेन्ट होनो थाखाय दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय जों अलरेडि बिथांमोनजोंबो सावरायबाय जाहाथे इन फिउचार बे सेन्ट आन्स कलेजनि हस्टेलल' नङा दाब दाब इनस्टिटिउसनफ्राव गोबां माने हस्टेलफ्राव बेफोरबादिनो माने रेगिंनि जि पलिसि दं गोदानफोरखौ सिनियरफ्रा हेरेसमेन्ट होनाय माने दा बेसिकेलि माने बे जिनिसा जेरावबो जायो खिन्थु बिनि इनस्टिटिउसननि दैदेनगिरि एबा बैनि सिनियर्सफ्रा बेफोरखौ दायथ' लानांगौ दायथ' दङ जिहेतु गोबां कलेजेसफ्राव जोंबो मोनबोदों इउनिभारसिटिस कलेजफ्रावहाय बेफोरबादि फिसा फिसौ इन्ट्रडाक्सन फिसा फिसौ माने सोंनाय मानाय फिननाय दा बेफोर जिनिसा जानानै थाङो गतिके बियो जाहाथे फिउचाराव बिदि जाया आरो जोंनि आसामनि जिथु आयेन बादे अल इन्डिया जिथु एजुकेसन सिस्टेमनि आयेन बादे जिथु रेगिं जिनिसा अलरेडि जोबखाबाय दा बेखौहाय दा जोंनि इनस्टिटिउसननि प्रिन्सिपाल्स हक सोरबा टिचार्स हक इनचार्ज हक बिसोर गासैबो नायनांगौ दायथ' बिथांमोननि दा जोङो बेखौनो हास्थायदों दा जोंनि ओनसोलावहाय जाहाथे फिउचाराव बेफोरबादि दाजाथों आरो दा माने फैबाय थाथों आरो बिभिन्न जेनेबा इनस्टिटिउसननि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा सामलायगिरिफ्रा जाहाथे बेफोरनिफ्राय नोजोर होयो ओंखारलांनाय समाव हस्टेलाव फोरमायलांदों नामा दा बिथांमोनाथ' मैयानि गेजेरावहाय सैटरडेबो दा बिथांमोना ओरैनो गोबां कलेजेसनि मानसिफोर थायो बेयावहाय फरायफैयो सोरबा सिआइटि इउनिभारसिटि सोरबा कलेजेस दा बेनि गेजेराव बिसोरो जिहेतु कलेजाव फरायनाय हिसाबै फुङावनो बिसोरो थाङो ओंखारलाङो खाथि खाला साहा लोंहैयो अबावबा सोरबा जेरक्सनि थाखाय थाङो सोरबा कलेजनिफ्राय फैनाया माने खुनु सिस्टेम गैया जिहेतु माने सोरबा सिआइटिनिफ्राय लेट फैगोन बिसिनि इनस्टिटिउसननि टाइम टेबोल बादे सोरबा कलेजनि गावसिनि टाइम टेबोल बादे सोरबा इन्जिनियारिं कलेजनि टाइम टेबोल बादे दा बेवहाय बिस्रा माखासे थायो गेटमेनफोर थायो दा बिसोरो सानाव एज अर्डिनारि एज इउजुअल जे थांलाय फैलाय खालामो बेवहाय माने थांबाय थायो दा बिनि गेजेराव बेफोरबादि जागोन बिसोरनियावबो गैयामोन जानो हागौ दा गतिके बिसोरो बाहेरायाव थांदों दुगैनो थांदों सानावनो थांदों खाथियाव दा मोजाङै मोजां गामाखालिनि दिनफोर बादे फैफिनलायनाय बे सिस्टेमा जादों आरो गतिके दा बे जिनिसखौनो जों बुंदों जे जोंनि इनस्टिटिउसननि दैदेनगिरिफोरखौबो जों बुंदों जाहाथे बेनि गेजेराव माने माबोरै जामारामोन मानो थाखाय जाखो दा न'खरनोबोथ' जास्टिस नांगोन एथ' मोजां सासे फरायफैनाय आरो बेनि गेजेरजों दायनिगिरिखौबो जिहेतु साजा होनांगोन दा बे गासैबो सिस्टेमेटिक माबाखौ रिपर्टखौ दैजा पुलिस दा इनभेस्टिगेसन खालामगोन लिगेल प्रसेसिंसफ्रा जागोन अलरेडि जाय बिथांमोनहा बेखौ लांनानै दायनिगिरि खामानि मावदों बिथांमोनाबो अलरेडि दंखायो दा पस्टमर्टेमाव दङ डेड बडिया आरो बेराफारसेथिं आयेननि जिथु लिगेल एक्सन बेखौबो पुलिसा लालांसिगोन साबेसे खालामदोंमोन बिसोर
बिसोरो टटेल गासै 7 जनमोन। नैबे भिक्टिमाइजजों 8 जन आरो ओमफ्राय बै सेंग्राफ्रा 7 जन आरो टटेल इसोर 8 जनमोन। गावसोरनि हस्टेलनि सार्कोल जोब जेनेबा बिसोर थांबाय थांनानै दा लास्ट माने आल्टिमेट मानसिखौ गोमानायनि मेसेजखौ मोनबाय जिहेतु न'खरनिफ्राय डाइरेक्टलि फैबाय बिथाङा जाय भिक्टिमाइज बियो चिरांनिनो ओरै खेला आमथेखा साइडनि बेवहाय लोगोफ्रा गुबुन गुबुन कलेजनि स्टुडेन्टस दा बेवहाय बिभिन्न कलेजनि थायो जेनेबा सेन्ट आन्सनिल' थाया सोरबा CIT सोरबा इन्जिनियारिं सोरबा गभर्नमेन्ट कलेज सोरबा बिभिन्न कलेजनि थायो सोरबा इउनिभारसिटिनि थायो ज' जाजायो आरो बे मोनसे बेवहाय डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।